बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों बासबारि दख'रा आरो मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हितेन्द्रनाथ मुसाहारि फरायसालिमानि लांगोना मोखाङाव 1 घन्टा खुद्रिसानाय हाबाफारि लायो। आरो जोंनो नांगौ थार बिजिरनाय लाइस्राम लादु सिंह गबेक स्लगानजों अख्रां गोमसारहोयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो पटबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि अम्बिकागिरि हाज'वारिजों लोगोसे बाहागो लाबावो मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दैमालु ब्रह्मजों लोगोसे बाहागो लाबावो बासबारि दख'रानि गाहाय आफादगिरि बशिष्ठ ब्रह्मजों लोगोसे मंगलाजरा गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि जलेश्वर ब्रह्मजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव अरायथा भाइस चेन्सेलर थिसननांगौ आरो थि समाव आनजादनि फिथाइ आरो थि समाव आनजाद खुंफुंनाय बेफोरनि सोमोन्दै खुद्रिसानाय हाबाफारि लायो। क'क्राझार मुलुग सोलोंसालिमानि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ जेरैखि जाया बोखारनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमायाव धरना हाबाफारि लानाय बायदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार एबसु लोगोसे कुसुगाव एबसुनि बानजायनायाव जमदुवार फरायसालिमानि फरायसाफोरखौ लाफानानै जमदुवार फरायसालिमानि लांगोनायाव 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारियाबो बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों फैजों आबुङै बाथ्राखौ मिथिना लानि। हालामाव हितेन्द्रनाथ मुसाहारि डिग्री कलेजाव जोङो मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेयो गुबैयै जाहैबाय जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि जायखौ जोङो गोबाव सम बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव बे नायल' गंसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननो हादों। दा बेवहाय गोबाव समनिफ्राय जोंनि भाइस चेन्सेलर बिथां लाइस्राम लादु सिंह बिथाङा माखासे करापटेड हाबाफारिजों बाहागो लाफानानै नांथाबनानै जे जोंनि मुलुगसोलोंसालिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे रांखावरि बिथिं आरो बेवहाय सोलोंथाइनि जे थासारि बेफोरखौ गुबुंले खालामगासिनो दङ, जायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा बिथांखौ बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों गले गले आपिल खालामगासिनो दङ। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा जाहोनाव बा माबायदि टेकनिकजों बिथाङा गावनि बे मासिखौ आजावनानै दंगासिनो दङ जों बेखौ बुजिनो मोनाखै। दा जोङो बेखौ मानगोनां गभर्नर बिथांनिसिम बेखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजों खुद्रिसारनाय दिन्थिहरगासिनो दङ। नाथायबाबो दासिमबो बिथाङा बे हाबाफारिखौ बिबानखौ लागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि पर्बतजरा हालामावबो बासबारि दख'रायाव थानाय जोंनि हितेन्द्रनाथ मुसाहारि कलेजाव जोङो मोननै दख'रा बर' फरायसा आफाद जेरै मंगलाजरा आरो बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बासबारि दख'रा बर' थुनलाइ आफादनि गासै मावथिफोर लोगोसे बे फरायसालियाव फरायनानै थानाय फरायसुलि ओनसोलनि रायजो राजा सुबुं बयबो जयै जोङो मोनसे खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिहरदों आरो दिनैहाय जोङो बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों लाइस्राम लादु सिंह बिथां भाइस चेन्सेलरखौ बोख्लायनांगौ होननानै जोङो गोख्रोङै थांखि लानाय जादों। जों हास्थायो जोंनि नायल' गंसेल' मुलुगसोलोंसालिनि जे भाइस चेन्सेलर बियो जोंनि मुलुगसोलोंसालिनि जौगाथाय हाबाफारिखौ मोजाङै मावनो हानाय बायदि सासे गोख्रों आरो जों गनायथिनाय बायदि मोननांगौ होननानै जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों हांख्रायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर जिरायनानै थानाय नङा, बेखौ जोङो गले गले नाजाबाय थागोन। मानोना जोङो बिथांखौ जों मिथिगौ जे बिथाङा सासे कालप्रिट, माने बिथाङा जेल जानाय सासे सुबुं, लोगोसे बिथाङा गोबां करापसनजों जड़ित जानाय। गतिके जों बिथांखौ बोखारनायखौ जेरैबाबो लुबैगोन आरो बिथांखौ बोखारागौमानि जों बे सोमावसारनायखौ लांबाय थागोन। आङो बे सोमावसारनायनि जायनाखि थांखि, बे थांखिखौ बिथा खालामनानैहाय जेनाखि आंनि बुंनांगौ बाथ्रा बा जे दाबिया बेनो जोंनि नायल' गंसेल' जेनाखि इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि, बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय जायफोर बिथाङा सासे कालप्रिट हिसाबै गनायथि मोनसेयावबो सिनायथि मोनसेयावबो बारे एरेस्ट जासेयावबो दिनैसिम माने भाइस चेन्सेलरनि बिबानखौ लागासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो इयुन जोलैनि थाखायबो जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जेरैखि जाया मानो सरकारनि थरनिफ्राय बेखौ मोनसे पजिटिभ एक्सन लानांगोन आरो बिथांखौ जेरैखि जाया भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर बसायनानै एबा थिसननानैहाय जोंनि
दानि आरो इयुनाव फैबाय थानाय जे फरायसुला फरायसुलि इयुन जोलैफोर माने फिउचार जेनेरेसन बिनि फारसे दावगानायनि हाबाफारि मावलांनांगौ बेखौनो आं खावलायो। थेवबो आंनि जे मिथिगौ जे लाइसाम बादि बिथाङा जे समनिफ्रायहाय भाइस चेन्सेलर बिबानाव दङ बे समनिफ्रायनो बे इउनिभार्सिटियावहाय जे समाव जे रोखोमनि माने माबाखौ आनजादफोरखौ खुंनांगौमोन बेबायदि रोखोमै आनजादफोरखौ खुंनो हानाय जाबोआखै। लोगोसे जे समाव जे रोखोमनि रिजाल्ट होनांगौमोन रिजाल्ट होनायनि बेलायावबो बिथाङा गासिबो फेलार जाजोबदों थि समाव बिथाङा रिजाल्ट होनो हायाखै। लोगोसे जेनाखि डकुमेन्टस पास जानायनि उनाव जे मानसि डकुमेन्टस मोनो बे डकुमेन्टस एबा सार्टिफिकेटफोरखौबो बिथाङा थि समाव होनो हायाखै। बेनिखायनो बिथां बायदि सासे ओरैबो नंजोबा फरायसाफोरनि जिउखौहाय एबा इयुनखौ फोजोबस्रांनानै होग्रा सासे लुबैसुला माने रांनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै गावनि पकेटखौल' सिन्था खालामनानै सोलिग्रा बिथां बायदि सुबुंखौहाय बेबायदि इउनिभार्सिटियावहाय बियो थानो मोना आरो बिखौ जेरैखि जाया बोखारनांगौ। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।